ब्रह्मनि 162 जोनोम सान फालिदों बेयाव बाहागो लानानै नोंथाङा मा फोरमायनो सानो? आङो गिबियावनो गुरुदेबनि जिउ सोलेरनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों आरो गुबैयै दिनै जोङो बयबो गोजोननाय मोनदों कि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव गुरुदेब जोंनि कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सानखौ बेवहाय फालिनायजों लोगोसे बान्था राननाय हाबाफारि लादों। दा गुरुदेबनि जि आदर्श बिथांनि जि फोरोंलांनाय बेखौ जोङो अराय सम गोसोआव लाखिनांगोन। बर' हारिया जागायजेननाय समाव जोङो गोबां खस्थ' मोननांदोंमोन। जोंनि माखासे हारिनि आखुथायफोरखौ जों लानानै गोबां जोंनियाव जेंनाफोर नुजादोंमोन आरो बै समाव गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ जोंनि हारिनि मानसिफोरखौ मोनसे मोजां रिफर्मेशननि गेजेरजों आब्रुथिनि गेजेरजों हारिया जौगालांनो थाखाय माखासे फोरोंथाइ होदोंमोन। बिथाङा धोरोम फोसावदों बेल' नङा, धोरोमजों लोगोसे बिथाङा जोंनि ससियेल जि कनसियासनेस समाजारि सांग्रांथि बेखौबो बिथाङा लाबोनो नाजादोंमोन आरो बेजों लोगोसे पलिटिकेल कनसियास राजखान्थि भाबे सांग्रांथि लाबोनाय बे खामानिखौबो बिथाङा जागायदोंमोन। बै समाव साइमन कमिसननो बिथांनि दैदेननायाव मेम'रेन्डाम होदोंमोन जोंनि मोन्थाइखौ लानानै। दा बेफोरखौ नायजोबोब्ला गुरुदेब कालीचरण ब्रह्महा बर' माहारिखौ मुलुगाव जुगे जुगे थांनानै थानो थाखाय जेफोर हाबाफारिखौ मावोब्ला हारिया थांना थागोन बे हाबाफारिफोरखौ जागायदोंमोन। दा बेनिखायनो दिनैनि समाव जोङो गुरुदेब कालीचरण ब्रह्मखौ बयबो गोसोआव लाखिनांगोन, सिबिनांगोन। ब्रह्म धोरोम सिबिग्रा सुबुंफ्राल' नङा, दुलाराय बर' माहारियानो गुरुदेब कालीचरण ब्रह्मखौ सिबिनांगोन। आं बेखौ हांख्रायो, खावलायो आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों। नाथाय बिथाङा जाहाथे जोंखौ अराय सम बोर सारस्रिहरो बिनि थाखाय आङो आर'ज गाबो। दिनै 162थि गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव फालिनाय जादों। दा नोंथाङा बेयाव बाहागो लानानै मा फोरमायो? जोबोर गोजोनथाव बाथ्रा जे गुरुदेब कालीचरण ब्रह्म ट्रास्ट कमिटिया जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सासे मुंदांखा लिरगिरि सानसुमै डक्टर कामेस्वर ब्रह्मनो बे बान्थाखौ दिनै होदों आरो बेवहाय दिनै गुवाहाटी बुहुम फरायसालिनि बे अडिट'रियामाव गाजा गोमजायै खुंदों आरो बेयाव ब्रह्म धोरोमारिनि मानसिफोरल' नङा, गुबुन गुबुन बावहाय गुरुदेबखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बावहाय ज' जाफैदों आरो गोजोनथाव बाथ्रा जे गुरुदेबनि जिथु सान्थौ आरो सानस्रि बेखौ इयं जेनेरेसन एबा उन जोलैया बेखौ मिथिनाया मोजां। खारन गुरुदेबा जोनोम जानायनि उनाव फ्राय गोबाव सम बिथाङा बर' हारिनि अलखदखौ नुबोदोंमोन आरो बे अलखद समखौ नुनानै बिथाङा खम बैसोआवनो बे ब्रह्म धोरोमखौ सोनाब बेंगलनिफ्राय परमहंस स्वामीनिफ्राय आजावनानै बर'फोरनि गेजेराव जिथु गावस्रानाय, बर'फोरनि गेजेराव जिथुनिखि माने एखेबारे धर्मान्तर जानाय, धोरोम गुबुन हारिनि धोरोमाव थांनाय आरो समाजाव माने गाज्रि मोनसे आबहावा सोमजिनाय बेखौ खौसे खालामनो, बेखौ फोसाबनो थाखाय बिथाङा जानजि खाफ्रायो आरो बिथाङा टिपकाइनि बे काजिगाव जोनोम जानाय हिसाबै टिपकाइनिफ्रायनो बिथाङा जुरिनानै सापरग्राम बायदिसिना जुरिनानै क'क्राझार बै समाव माने गावसाय गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव बिथाङा फैनानै बे धोरोमखौ फोसावो आरो फोसावनानै माने समाजखौ फोसाबनो थाखाय जानजि खाफ्रायो आरो बेजों लोगोसे बिथाङा नुनो मोनदों जे बर'नि गेजेराव सोलोंथाइ, समाज बेबस्था, समाजनि राहा आरो गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थि माने बेबस्था बेफोर माने बर'नि गेजेराव खुब लोरबांमोन आरो बेफोरखौ नुनानै बिथाङा बेखौ जे मोनसे हारि थांनानै थानोबा सोलोंथाइयानो गुबै होननानै साननानै बिथाङा माने समाज फोसाबनायाव आरो सोलोंथाइ बिथिङाव बिथाङा गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ माने सिगां आगान होयो आरो गुबुन गुबुन जायगायाव बिथाङा जेरै दैखोनखला बा खोला गवालपारायावबो फैनानै आरो बै समनि गावसाय कामरुप जिल्लायाव फैनानै बिथाङा माने फोसावदोंमोन आरो फोसावनायनि गेजेरजों बिथाङा माखासे सोलोंसा जेरै उन्दै कालीचरण बा फल्लां बाबाजि बायदिसिना बिथांमोनजों लोगो जानानै बिथाङा
माबादोंमोन आरो दिनै गोजोनथाव बाथ्रा जे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा माने गुवाहाटि खारगुलि हिरिम्बाफोराव हेड अफिस गाहाय मावख' खुंनानै सारा बर'नि धोरोमारि बिथिङाव बा ब्रह्म धोरोमारि मानसिफोरनि गेजेराव माने बे धोरोमखौ फोसावनायनि गेजेरजों आरो जाहाथे फोसाबनाय समाजखौ फोसाबनाय खौसे गोजोन लाबोनाय बेयाव खामानि मावगासिनो दङ आरो कालिचरन ब्रह्म ट्रास्ट कमिटियाबो दिनै बियो थामथि बान्था जानांगौ थामथि बान्था आरो पद्मश्री मदाराम ब्रह्म कामेस्वर ब्रह्मनो होदों बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा जों बेखौनो बुंनांगोन जे जोङो गुरुदेबनि सानथौ सानस्रि जिथु फिल'सफि बेखौ जोङो यं जेनेरेसननो जोङो होनो नाजानांगोन आरो जोंनि गेजेराव बर' समाजाव गाज्रि जिथुनिखि हुदा गाज्रि हुदाखौ बै समावनो कालिचरन गुरुदेबा नुनानै बेखौ फोसाबनायनि राहाखौ बुंदोंमोन आरो बियो दा 21 जौथायाव आरो दानि बे इनफरमेसन टेक्न'लजियाव जों नुनो मोन्दों जे हारिया दावगानोब्ला सोलोंथाइ नांगौ हारिया दावगानोबा मोनसे सोद्रोम समाज दानांगौ हारिया दावगानोबा खौसे गोजोन नांगौ जोंनि गेजेराव अनलायलायनाय इउनिभार्सेल ब्रादारहुड जोंनि गेजेराव माने फोथायलायनाय बे जिनिसा जोंनि गेजेराव थानांगौ बे गुरुदेबनि सानथौ सानस्रियावनो माने नुजाथिदोंमोन आरो दिनै जोङो बेखौ गोख्रोङै जोङो समाज फोसाबनायाव जोङो माने फोसावनांगौ बेनिखायनो दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दिनैनि बे गोथार जोनोम सानाव 162थि जोनोम सानाव बेजों लोब्बा लाखिनानै बे बान्थाखौ होनाय जादों आरो हयथ' गुबुन गुबुन जायगायावबो दिनै बेखौ फालिदों बेनिखायनो आङो बे ब्रह्म धोरोम आफादखौ साबायखर बावो बे समाव बर' थुनलाइ आफादनि जानानै सासे जिहेतु जोंनि बर'नि जिहेतु गुरुदेब कालिचरना गोबां खामानि मावलांबाय बा बर' समाज बा ट्राइबेल जाथिनि रिजार्भेसन खालामलांबाय आरो दा जोङो राजनिति मोन्थाय बे मोन्थायखौबो मोननो थाखाय गोबां जोङो दावहा नांलांबाय दा बे समाव गुरुदेबखौ जिबायदि जोङो मान होनांगौमोन बा बिथाङा जिबायदि मोननांगौमोन बेबायदि जिहेतु दिनैसिम होनो मोनाखै बिथिं बर' थुनलाइ आफादनि जानानै दिनै जोंनि जिहेतु राजनितिनि जों लोब्बा थानाय बिथांमोनसिम मा खावलायनो नागिरो बिथांनि थाखाय माबायदि मावनांगौ बेयो मोनसे गुरुदेब कालिचरना जेब्लानोखि ट्राइबेल लिग दायो 1933 मायथाइयाव बे ट्राइबेल लिगनि गेजेरजों बर'नि राजखान्थियारि बिथाखौ थासारिखौ गोख्रों खालामनो आरो बै समाव बर' माखासे सानसुमै बिथांमोनहा जेराव मेरावनो राजखान्थियाव थानानै खामानि मावदोंमोन नाथाय बर' जातिनि मोजांनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय जौगानायनि थाखाय मावनो हायाखैमोन आरो माखासे पेट्रनेसनिबो माने आंखाल जादोंमोन बेनिखायनो आं सानो जे माने दानि माने मुगायाव जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे फिल खालामो जे गुरुदेबनि जिथु सानथौ सानस्रि बेखौ जोङो बे नैबे फराय बिजाबावबो उन जोलैनो मिथिहोनो थाखाय फराय बिजाबाव जों बेखौ माबानांगौ आरो बेनि फिल'सफिखौ जोङो आप टु इउनिभार्सिटि लेभेलसिम जोङो माने फराय बिजाबाव सोख'नो नाजानांगौ आरो लोगोसे जोङो बे गुरुदेबनि सानथौ आरो सानस्रिजों खारनोब्ला जोङो राजखान्थियारि माखासे जेंना जोंनि गेजेराव नुजाथिदों बेयो बै समावनो होनदोंमोन साइमन कमिसनाव जेला बिथाङा माने शिलंआव साइमन कमिसनखौ लोगो हमो बै समाव बर'नि अलखद आरो बर'फोरनि राजखान्थियारि अलखदखौबो बिथाङा माने बुंदोंमोन आरो बयबो मिथिखागौ जे बै समाव बर' सात्र सन्मिलन दादोंमोन ओमफ्राय बर'नि बे फरायसा आफाद दानि जिथु फरायसा आफाद बर' सात्र सन्मिलन दानानै बिथाङा माने यं जेनेरेसनखौ एक्टिभ खालामनो यं जेनेरेसनखौ खौसे खालामनो आरो यं जेनेरेसननि लाइमोनफोरनि गेजेरजोंनो मोनसे समाजखौ फोसाबनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन दाबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि खामानि मावगासिनो दङ आरो बर' थुनलाइ आफादा जिखिनि खामानि मावगासिनो दङ बेयो बर' बिजोंल' नङा बर' बिजों जौगानायल' नङा बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायल' नङा बर'खौ खौसे खालामनो बर' फिसा हिसाबै जोङो बर' रावारि हिसाबै थांना थानायनि थाखाय जिथु जों सानदों बे आफादा जोङो गासिबो जेरावखि थाया मानो जिखि धोरोमारि आफादाव थाया मानो जिखि राजखान्थि आफादाव थाया मानो जोङो बर' फिसा हिसाबै जोङो खौसे आरो गोजोन थानानै जोङो हारिनि थाखाय जौगानाय
आरो बे हारिया जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बुंनाय बायदि बे हारिखौ गेरेमसा दानो थाखाय जोङो गेरेमसा हारि हिसाबै जोङो सिनायथि मोननो थाखाय जों अराय नाजानांगौ।